दिनै हेलेना मोना फुजि मोना बेसेबां लायो मोनसे फिल्माव 2.5 लाख 1.5 लाख लायो होमबा नों माथो लस दं दिनै पंकज लाहारिया सिनेमा लिरो पंकज लाहारिया मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो फिल्माव 2.5 लाख 1.5 लाख लायो फोरा साफ्रोमबो मथा-मथि जायफोरा मोजां एक्ट्रेस होननानै जायखौ सिनायो जोंनि एक्ट्रेसफोरा साफ्रोमबो एमए पास जाजोबनाय गोजा साफ्रोमबो एमए पास जाजोबनाय जेरै गेमस्रि लिपिका हेलेना फुजि बिथांमोना गासिबो एमए पास जाजोबनाय दा बेखायनो बेयाव थानाय जायफोर एक्ट्रेस जानो गोसो दङ बे लाइनाव फैनो गोसो दङ बिथांमोना सिगां सोलोंथाइखौ लाग्रोनांगोन अब्लासो बिथांमोना सिनायथि जागोन मान होजागोन नाथाय महर गोसाब्लाबो फरायनायाव जुदि जेबो गैथाराबा बिथांखौ सनमान होनाय नङा आरो गावबो सनमानबो लानो रोंखानाय नङा दा बेखायनो बे लाइनाव फैनोब्ला सिगांग्रो जोंनो मा नांगोन सोलोंथाइखौ लाग्रोनांगोन दिनै जोंनि गेजेराव एक्टरफोरनि गेजेराव दं लिंसार दं जोंना दिनै फैला दं बिथांमोनाबो एमए पास फैलाबो एमए पास दिनै ओम प्रकाश बिथाङा एक्टर बिथाङाबो साख्रि मावो दा बेखायनो जोंनो एक्टर जानोब्लाबो सोलोंथाइनि गोनांथि दङ जानला मानला सोलोंथाइ गैयाबा बिनि आखला गेजेरावनो स्रोब गोमोरो बा समाजाव एसेबां लाइक खालामनो हाया बेखायनो जोंनो एक्ट्रेस जानोब्लाबो एक्टर जानोब्लाबो दिनै सोलोंथाइनि गोनांथिया दंखाथारसै बेखायनो सिगांग्रो बेयाव थानाय जायफोर फरायसुला फरायसुलिफोर दङ बिथांमोना सोलोंथाइखौ गोसो होग्रोनांगोन दिनै बिथांमोना सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां मोनो जागायनायाव बोसोरसेयाव 2.5 लाख 3 लाखसो मोनो 2.5 लाख 3 लाखसो किन्तु सासे एक्टरा दिनै मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो 1.5 लाख 2 लाख लायो होमबा सासे मास्टार एखेखौनो मोनदोंना मोनाखै जेराव बि बोसोरसेयावसो मोनो बियो मोनसे फिल्म 15 दिन 20 दिनसो होनो हायो होमबा 3-4 फिल्म बानायबा बेसेबां फैसा मोनगोन दिनै हेलेना मोना फुजि मोना बेसेबां लायो मोनसे फिल्माव 2.5 लाख 1.5 लाख लायो होमबाथाय माथो लस दं दिनै पंकज लाहारिया सिनेमा लिरो पंकज लाहारिया मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो 6 लाख 5 लाख लायो सासे हाई स्कुलनि मास्टारा जागायनायाव बेसेबां मोनो 3 लाख 4 लाख मोनो होमबा मोनसे फिल्म लिरनायाव जुदि 6 लाख मोनोब्ला 2-3 फिल्म लिरबा बोसोरसेयाव बेसेबां मोनगोन दा बेखायनो नैबे हारिमु लाइनजोंबो जोङो जानो हानाया फैथारबाय बा दंथारो आरो बेखायनो जों बेखौ मान होनो हानांसिगौ बे लाइनजोंबो जों लांनो हानांसिगौ जोङो एक्टर जाबाबो साख्रिबो मावनो हायो आंल'सो मावा जेनेबा आंल'सो मावा साख्रि मावनानैबो जों एक्टर जानो हायो बेबो थाफाबाय थागोन जोंथ' एक्टरावथ' टाइम होबाय थानाङा नालाय नांगौल' समावसो नांगौ दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो लाइनजोंबो फैनांगौ लिरगिरिबो जानांगोन मेथाइ खनग्रा जानांगोन मेथाइ खनग्राया दिनै मोनसे स्टेजाव बेसेबां लायो दाथ' 80नि गाहायाव रावबो आर्टिस्टखौ मोजां आर्टिस्टखौ मोनबोला 80,000 80नि गोजौसो 1.5 लाख 2 लाख बेनिफ्राय दामग्रा देग्राखौ हरसेयाव बेसेबां लाबोनांगौ दामग्रा देग्राया हरसेयाव बेसे लायो सोरबा 5,000 लायो सासेयावनो हरसेयावनो सोरबा 3,000 लायो मास मोनसेया प्रग्रामानो प्रग्राम 5,000 बा बेसे जागोन 1.5 लाख मोनबाय दाना होनबा दामग्रा देग्राफोरखौ जों जानो हायो आरो दानिया दामग्रा देग्राया खालि बैसागुल' नंला सोरबा बार्थडेआवबो दाना फालिसै बहाबा हाबायावबो दानिया दामग्रा देग्रा नांगौसै बहाबा मराकास जाबाबो बहाबा हाबा जाबाबो गासैबो दामग्रा देग्रा नांगौ बेखायनो दानिया दामग्रा देग्रायाबो आंखाल गैला बेजोंबो जानो हासै ओमफ्राय नेक्स्ट दाना बैसो जाबाय दामग्रा देग्रामोन बैसो जाबाय मोसाग्रामोन बैसो जाबाय एक्टिं खालामग्रामोन बैसो जाबाय दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बिथांमोननो पेन्सन होबाय दा पेन्सन होनायनि राहाखौबो लाबाय जों थांनायावबो जों 7 सायख'नानै हरबाय पेन्सना दिनै 8,500 मोनो मासाव 8,500 मासाव दाना होमबा पेन्सनबो मोनबावगोन जोङो देनां बैसो जाबा बोरायबा 60 नि उनाव
दासो 8,500 लासैनो 20,000 25,000 जालांगोन होमबा नोंथांमोना बेयाव दामग्रा देग्रा दङब्ला मोसाग्रा बोराय बुरै जायोब्ला बेखौबो मोनगोन होमबालाय आर्टिस्ट जानायाव माथो लस दं दा बेखायनो आं हारिमुनि मानसि हिसाबै आं खावलायगोन नोंथांमोननि जायगानिफ्रायबो दामग्रा देग्रा ओंखारथों मोसाग्रा ओंखारथों एक्टर एक्ट्रिस ओंखारथों आं बेखौ खावलायनाय जाहैबाय नै रंजालि बैसागु फोरबो नै रंजालि बैसागु फोरबो नै रंजालि बैसागु फोरबो फैलायबाय देग्लायबो हायलालाय फैलालाय रंजा खुसियै सुबुंनि गेजेराव फैलायबाय देग्लायबो हायलालाय फैलालाय रंजा खुसियै सुबुंनि गेजेराव रंजालि बैसागु फोरबो नै रंजालि बैसागु नायहर हले बिफां लाइफांफोराबो सोमखोर महर लाफिनबाय मिथिंगानि
रंजालि बैसागु